Wajahnya ketat, kata sada, payara, tadoy. थारुनाय आरो दै नै लोगोफोर जोंहा फुंनि लाल साहा फुदुंनानै लाबाय इनिफ्राय नै फिथा लावदुम मोननै फिथाबो जानोसै ना लोगोफोर जोङो रानिजों आंजों इनिफ्राय नै थारुनाय फुंनि जानोसै बेखौ गोथावनो लोगोफोर बरियानो नै बे थाया बायनानै लाबोनाय आरोना दादिसो दखाननिफ्राय जानोसै गोथावनो बरिया गोथावथार जादों सिबिं गुर मेथाइ होनाय गोथावथार लाल साहा बरिया टेस्टी जि गोथावखा ना मम्मी बरिया बरिया गोथाव गोथाव सिबिं बरहाथार गुराबो मोदोमसोगारदों बरिया टेस्टी गोथाव ना होनदो रायलायदो Tadi man, này cho nhớ ta cho nơi trả luôn ba. Đi masak. Yang xem lại. Chạy. Chạy à? Chạy là lắm. Nó sudah tidak. Ăn rồi xíu cày. Đây rồi bạn. Ăn rồi xíu mà. Ăn rồi con này nha, cho mami. Ra cái thóc hả? Bây giờ nó màu sạch. Tên thuần chưa? Bye bye. Bye bye.